हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै आंनि भिडिअ बानायनायनि जाहोना साइरि नङा लोगोफोर। दिनै आंनि भिडिअ बानायनायनि जाहोना बेनोदि आंनि चेनेलाव गोबां आंनि साबस्क्राइबार लोगोफोरा आंखौ रिक्वेस्ट खालामगासिनो सापर्ट खालामना होनो थाखाय। बेबायदिनो आं सानै साथामसोखौ कमिउनिटियाव होनानै सापर्ट खालामबाय लोगोफोर। नाथाय आंनि ब्रादारा बुंनायलाय आंनि चेनेला गोदानखाय गुबुननि लिंकखौ कमिउनिटियाव होबाय थायोब्ला एसे चेनेलाव प्रब्लेम फैनो हागौ होननायखाय आं दिनैनिफ्राय कमिउनिटियाव होनाय जानाय नंला लोगोफोर। थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ सापर्ट खालामनायखौ गारा। आं नोंथांमोनखौ आंनि डिसक्रिपशननि लिंकआव होनाय जागोन भिडिअनि गेजेरजों। आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामलायगोन होनना। बेखिनियावनोसै लोगोफोर।